हेल' लोगोफोर दिनैनि ब्लगानो जाहैबाय ओरैनो टाइम पास मा खालामनो आरोना ओरैनो मा होनो आं थानाय जायगाखौ नोंसिनो ओरैनो खिन्थालाबायनो सानो बेयो जाहैबाय रुम आरोखि ना ओमफ्राय बिथिंबो दं रुमाहाय बिथिंबो दं मोनथाम बायदि आरोखि ना रुमाहाय बेयावहाय मोनब्रै रुम दं बेयावहाय मोननै रुम दं बेयाव मोननै रुम दं आरोखि ना गासै 6-8 दं 8था रुम दं आरोखि ना ओमफ्राय बैथिंजाय सुइमिं पुल दं आरोखि ना बेवहाय आलासिफोर फैबाथाय बेवहायनो दुगैनो हागोन आरोखि ना सुइमिं पुलावहायनो मोसानो हागोन रंजानो हागोन दुगैनो हागोन ओमफ्राय मा होनबावगोन बैथिंजाहाय किटचेन रुम आरोखि ना रेस्टुरेन्ट बिदिनो दङ रेस्टुरेन्ट माने आं संना जायो आरोखि ना बेवहाय आंल' इउज खालामो बेवहाय नोङो आलासिफोर फैबाबो आलासिफोरहायथ' नोङो जेबो इउज खालामा आरोखि ना आंनि संनाय खावनायनि थाखायनो बेबायदि खालामबाय आरोखि ना ओमफ्राय थेवबो आलासिफोर बाव फैनानै ओंखाम जेनेबा नोङो हटेलनिफ्राय लाबोनाय ओमफ्राय बायदिसिना प्रग्राम सोरनिबा हाबा सोरनिबा बिदिनो बार्थडे बायदिसिना जानायावहाय आरोखि ना बेवहाय बांसिन गोबां मानसि फैयोना ओमफ्राय बेवहायनो जेनेबा नोङो मा होनो बेवहाय रेस्ट खालामनो हागोन आरोखि ना रेस्ट लानो हागोन जानो हागोन लोंनो हागोन आरोखि ना बेवहायनो डाइनिं टेबोल दं आरोखि गोबां दंखायो डाइनिं टेबोलाबो ओमफ्राय बै ग्रिन सिट नुदोंना बे ग्रिन सिटआवबो जाहैबाय बिनिफ्राय नैबेहाय दै लाबोयो आरोना सुइमिं पुलावहाय बेनिफ्राय मटरा बोखोखायो डाइरेक्टनो सुइस दंखायो बे सुइसखौ अन खालामनानै दै हगारनाय ओमफ्राय बोखांनाय बेनिफ्रायनो जाखायो आरोखि ना बे दैयाबो मोजां एक्सुवेलि केरेलानि दैया बांसिन मोजां आरोखि ना केरेलायाव दं नालाय आङो केरेलानि दैया बांसिन मोजां मोनो आं दस्रा जायगाफोरनि दैफोरखौ आं मिथिया आरोखि ना जोंनि आसामनि बायदि पियर आरोखि ना जोंनि आसामावसो जेनेबा एसे एनै आइरनफोर दंबावो आरोखि ना आइरन दङ ओमफ्राय नैबेवहाय आइरन गैया केरेलायावहाय आं थानायाव आइरन गैया आरोखि ना बांसिन आं नुवाखै आरोखि ना केरेलायावहाय बेबायदि दै आइरन गलायनाय नुफेराखै आं बेबायदि भिउसआथ' ओरैबायदि मोजां प्लेस ओरैबायदि आरोखि ना बारनो ओमफ्राय बैथिंजाय मोनसे दंबावोमोन आरोखि ना बैथिंजाहाय मा होनोमोनलाय बास्केटबल ओमफ्राय क्रिकेट गेलेग्रा प्लेग्राउन्ड दं आरोखि ना बेजोंबो थारमाने दाबो जाजोबाखै आरोखि ओमफ्राय बेवहाय बानायनोसो नागिरगासिनो दं माखासे बानायखाबाय ओमफ्राय माखासेखौ थारमाने एसे सानसेबावनो दं आरोखि ना अपेनिं बानायाखै बेखौहाय नोङो बानायजोबखांबासो अपेनिं खालामनो खोमा बिदि आरोखि ना केरेलायाव फैबा देनांहाय सोरबाफोर जेनेबा केरेला आं थानाय कुर्ता टु कलाम होननाय जायगायावहाय दंबा आङो बेरायनो लाबोगोन आरोखि ना जाय बिथांमोनहा केरेलानिफ्राय आंनि भिडिअखौ नुदों बिथांमोनहा कमेन्ट खालाम इनबक्सआव आरोखि ना खालामनानै ओमफ्राय आंखौ मेसेज खालाम ओमफ्राय खालामोबा आं बे जायगाखौ दिन्थिनो आरोखि ना नायनो लाबोगोन आं जेनेबा नोंसोरो भिजिट खालामनो हागोन आरोखि ना जायगाफ्राथ' बिराद मोजां आरोखि ना ओरैबायदि मोजां स्टेन्डार्ड आं हारसिंल' थायो बेबायदि आरोखि ना हारसिंनो थायो हारसिंनो सङो खावो जायो आलासिफोरखौहाय एक्सेप्ट खालामो ओमफ्राय बेनि उनावहाय बिसोरनो रुम देखायो रुम देखायनानै बिसोर थांबा आरो बिस्तार माने बेखौ बे होनोमोनलाय बेडफोरखौहाय नोङो साफा खालामनांगौ आरो क्लिन बानायनांगौ बेनो आरोखि ना आंनि खामानियाहाय बेबायदि मोजां नै बेयो जाहैबाय थांग्रा आरोखि ना हाबबोग्रा थांग्रा बैयावहाय मेन रड दं आरोखि ना थांनो मोनो आरोखि बिदि मेन रडआहाय जायगायाथ' बिराद मोजां आंथ' बिराद मोजां मोनो आरोखि ना हारसिङैबा बिराद मोजां मोनो आङो थाबाय थाग्राखाय मोजां मोनबाय जेबो सानला आरोखि ना आङो नोंसोरनोहाय मा होनो बेक साइडजों खोन्था बेनो ओरैबायदि स्टेन्डार्ड जायगा बिफां लाइफां नै बेयावहाय बै दुब्लियावहाय दैया अखा हाबाय थाबा थागोन आरोखि ना गोबांनो ओमफ्राय बेहाय बिराद एम्बु गाबो ओमफ्राय एम्बुखौहाय बिसिनि मानसिफ्राहाय जायानो मिथिया एम्बुखौहाय जायोना जाया ओमफ्राय खिन्थु जों जायो होनना खोन्थादोंमोन आरोखि ओमफ्राय खिन्थु आंबो हारसिं हमनो गियो आरोखि ना मोनानि समावहाय बे जायगायाव ओंखारफेराखै नालाय आङो ओमफ्राय बोरै हमनो हारसिङै ओमफ्राय आंनावहाय टर्चबो गैया टर्च दंबाथ' हमजागौमोन ओमफ्राय मबाइल लाइटजोंथ' हमजानाय नङाना एफाराब फिसा लाइटआ हमदावा नालाय गिनायबो नङा खोमा बेबायदि आरोखि ना मबाइलनि टर्चजों मोनगोन बायदि मोनदों आरोखि ना खिन्थु होमबाबो आं बै दुब्लियाव ओंखारफेराखै नालाय बेनिखायनो एसे बोरैबा मोनदों आरोखि ना लोगोफोर सोरबाफोर एम्बु हमनो गोरोंबा आलासि जाफैनो हागोन खिन्थु एम्बु हमना होलांनांगोन आरोखि ना बिराद गाबो बिराद मोनगोन आरोखि ना हमबा हमनानै जानानै लांबावनो हागोन आरोखि ना आंनो होलांनानै हमनो रोंबा सोर केरेला ओमफ्राय बे भिडिअखौ नुदों अननानै कमेन्ट सेक्सनावहाय कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो जाय बिथांमोनहा आंनि चेनेलावहाय गोदान फैदों
साबस्क्राइब खालामनो चेनेलखौहाय लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव आरोना लोगोफोर मानो होनबा गावजों गाव एसे एनै हेल्प होलायनांगौ मदद होनांगौ बेनि थाखायसो बयबो जौगायो नालाय बिदिना लोगोफोर दानि जुगाव जौगानायनि जुग बेनिखायनो बयखौबो सापर्ट खालामनांगौ हेल्प होनांगौ बिदि आरोखि ना निदानि समावहाय नोंहा थाखा फैसाजों नङाबाबो गावनि साननाय हनायफोरजोंहाय नोङो जाखिनि हायो माबा मोनसे सुंथाब बिबुंथिबाबो जेनेबा नों फंनैसो बाथ्रा बुंनो हाबाबो बेनि गोसोआव गोजोननाय फैयो बेबायदि आरोना लोगोफोर बेनिखायनो थाखा फैसाजोंल' मानसियाहाय थांना थानो हाया बेनिखायनो बयजोंबो सापर्ट होलायनांगौ अनलायनांगौ बयजोंबो मिलायना जानांगौ बेबायदि आरोखि ना बिदेशआव फैबाबो मालाय जायगायाव माने मावना जाफैबा जों बयजोंबो मिलायना थानांगौ बेबायदि आरोखि ना जेरेखम जोंनि आसामावहाय जोङो बयजोंबो मिलायनानै थायो बेबायदिनो मालाय जायगायावबो बिदिनो बिदा फंबाय बा बिमा बिफा होननानै मावना जाफैबालाय मोजां आरोखि ना मिलायनो हायोबाथ' मोजां खामानि मावोबाथ' मोजां आरोखि ना बिसोरनि मानसिफ्राबो सोरबा मोजां दं सोरबा गाज्रि दं बेबायदि आरोखि ना बेनो आरोना रेस्टुरेन्टआ नै आं खाथियाव खोन्थाहैनो बेनो बेबायदि ओमफ्राय नै बैयाव आं खिन्थानो आरोखि ना नैबावहाय मोनसे दैमा दं फिसानो आरोना नै बिजोंहाय बेबायदि नैबे ग्रेप्स आरोखि ना बेयो आंगुर बिफां ओमफ्राय नैबेयो मा बिफां आंथ' मिथिया बेखौहाय मा बिफां होनदों नै जोंना बेदर हांनानै जानोबो हायो आरोखि ना बायदिसिना माबा दङ बे दैमा फिसायावनो गोबां ना मोनो आरोखि ना कारेन्ट सक होबाथाय नाया गिलुब फालुब फुरलाबायनाय माबाय फिथिख्रि ओमफ्राय मावा बायदिसिना दंलाबायोलै मा ना दंथाय आंबो मिथिया बारा मोजां नाफोरनि नामखौबो बै दाउब' ना मा होननांगौ जिखुनु जाया खुगा गोसोम ओमफ्राय गोजौ आरोखि ना बेथ' दाउब' नङा दाउब'आथ' नैबेसो नै दाउब'आ बे एसे जोंनाहाय दाउब'आ एसे खर'आवहाय एसे गोमोस्लिउ थायोना खुगा गोमो ओमफ्राय बै जाहैबाय खुगा गोसोम खुगा खंखाय आरोखि ना बे दाउब' नङा बेखौ मा दाउ होनो मिथिया केरेलायाव फार्स्ट टाइम नुदों आं बेबायदि दाउखौ जोंनि आसामावथ' नुवाखै खोमा आं बेबायदि दाउखौ आरोखि ना खुगा गोसोम हादिदग्ला थांबाथां आरोखि खिन्थु हादिदग्ला नङा हादिदग्लाखौथ' एक्सुवेलि आं नुखाबाय आसामावनो गोबां दङ जोंनि आसामावहाय बेबायदि आरोखि ना ओमफ्राय बयथिंजायबो चिकेन फार्म दं आरोखि ना दाउनि फार्म दं बैयावहाय थांफेराखै आं खिन्थु जोंनिफ्राय नुहुरा आरोखि ना बेबायदि आरो हिन्दी बालाफोर दं खोमा बेहाय ओमफ्राय बै वाइट कालार नुहुरदोंना बेयो चार्च ना खृष्टानफोरनि बिदि नै बेनो रिजर्टआ बेनो आरोखि ना जोंनाहाय आं बेवहायनो थायो हारसिङै नैबे बिफांनि माबाया फुला बिराद मोजां आरोखि फिसानो आं फैबा बे बिफांनि बिलाइआबो गैयामोन आरोखि ना हा सिङाव बेदर दङ बेदर दंबाबो ओमफ्राय आं दै होनानै दै होयै बिलाइसिनाव बिदिखौ रावबो मावग्रा गैयामोन नालाय आं हारसिं फैनानै दा नै मावफैनानै दा दै होदाव बिबारा बिदिनो ओंखारबाय आरोखि ना नङाबाथ' बिबारबो गैया जेबो गैयामोन ओमफ्राय दा सासे गोदान फैदों आरोखि मावग्रा गावसिनि जाथि मालायालि ओमफ्राय दा बेखौ बे फुल बिफांनि बिलाइ ओमफ्राय हाग्रा बायदिसिना दुनाय मानायखौहाय क्लिन बानायो आरोखि ना बे फोसाबो बेनो फोसाबजोबो आरोखि ना बैथिंबो फोसाबदों मोनथिबाय दहाय ओमफ्राय थांबाय बेनोहाय डिउटियाहाय 8टानिफ्राय 5टासिम आरोखि ना बेबायदि हरै सिगां फ्रन्ट साइडनिखौहाय फोसाबखांबाय ओमफ्राय दा नैबेथिं बेक साइडथिं फैबाय आरोखि ना बेक साइडथिं दिनैहाय नै फार्स्ट क्लिन बानायदों बियो ओमफ्राय गाबोनफोर लागोनदां सप्ता खनसे लाबावगोन आरोखि ना बेखौ क्लिन बानायनाय खामानिया होनबाथाय बेहा जेबो गैला आरोखि ना बिदिनो बिफांनि बिलाइ सिबदावलाबायनायल'सो आरोखि ना हाग्रा फुनांनाय नंला बिदि आरोना बेनो नैबेनि फुल बिबारा बिराद मोजां दाथ' बारथ'वाखै नै बियो अखा हाबाय थाबा बारसिगोन खोमा मिथिला बेबायदि बेनो आंना रुमा बैथिं थांनांगौ आरोखि ना ओरै खनाथिं थांनांगौ बिदि नै बेखौहाय जोंनि आसामाव बिराद खम नुयोना बे बिफांखौहाय लिसु बिफांखौहाय ओमफ्राय जोंनि लिसु बिफांजों बिसिनि लिसु बिफांजों बिराद दिफारेन्स आरोखि ना लिसु बेखौबो लिसु होनो बिसिनि रामबुटान होनो आरोखि ना इंलिसावहाय ओमफ्राय नै बिदि आरोखि ना लिसुआहाय जोंनि लिसुआ एसे माबा बेलेग आरोखि ना आलदा ओमफ्राय बिनियाहाय गोजा जायो ओमफ्राय गिदिर ओमफ्राय सुमुआ गोरा गोलाव जायो आरोखि ना बेबायदि ओमफ्राय जानो बिराद मोजां ओमफ्राय मोदोमाबो बिराद बेहें आरोखि ना जोंनाथ' ओरैहाय लिसुआ बेगर गिदिर ओमफ्राय गोबा आरोखि ना खिन्थु बेना बेगरा फिसा ओमफ्राय मोदोमासो बेहें बुरजा थायो आरोखि ना ओरैबायदि स्टेन्डार्ड ओरैबायदि जानो गोथाव जा गोथाव आरोखि ना रामबुटानाहाय
बिफां लांनानै देनां गायोबा थांनो खोमा बिदिनो फुलिफोर लांना थांबा ओमफ्राय जोंनि बे नैबेहाय मा होनोमोनलाय हमस्टे रुमसावहाय मा फेसिलिटि दं नैबेहाय दंखायो आरोखि ना नटिसफोरावहाय नटिसफोरखौ नायनो हागोन नै नोंथांमोनहाबो बेबायदि मा दं बेबायदि आरोखि ना फेसिलिटियाहाय खाथियाव थांनानै देखायथ'ला नायनोबालाय आं खोन्थायोसै आरोखि ना एसे खाथियावहाय भिडिअखौ थाइजौ फिथाइया बिराद थाइदोंमोन नै बैलाय थाइजौ फिथाइया बिराद थाइदोंमोन नै ओमफ्राय सिरिजोब्बाय बेयाव दंमोन थाइजौ फिफाङाबो बेबायदि नायदो लोगोफोर ओरैबायदि मोजां आरोखि ना स्टेन्डार्डनो बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'सै लोगोफोर माबायदि नुदों भिडिअ आं थानाय जायगाखौ माबायदि नुदों नोंसोर भिउसफोरखौहाय एसे आंनि जेनेबा खिन्थाहरदो आरो ना फोरमायहरदो माबायदि नुदों आरो जाय केरेलायाव दङ बे केरेलायाव दं माने केरेलानिफ्राय बे जाय भिडिअखौ नायदों आंनो कमेन्ट सेक्सनाव खोन्थादो बेरायफैनोबा बेरायफैनो हागोन आं लायगोन ससेसिम जायगाखौ मिथियाबा आङो बासजों थांनानै लायगोन आरोखि ना आरो स्कुटिबो दंखायो स्कुटिजों ससेबो जेनेबा नोङो मेन टाउनसिम फैनो हागोन आरोखि ना मेन टाउननिफ्राय फैनो रोङाबाबो बासखौहाय जेनेबा नोङो सोंनानै फैनो रोङाबा आं लायनो हागोन आरोखि ना स्कुटिजोंहाय जेबो नङा बियो एर्नाकुलम डिस्ट्रिक्ट केरेलानि एर्नाकुलम डिस्ट्रिक्ट आरोना बिदिबा दोनसै लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल गाइस